I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, unraveling emotions. I need some. खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा बेरासार YouTube चेनेल जाना गासिखौ बरायना लाबाय दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नागिरदों सुबनकाटायाव जाबाय थानाय नैबे इन्ड' भुटान फ्रेन्डशिप मेला बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन बियो थांनाय 17 जानुवारिनिफ्राय जागायना दिनै 24 जानुवारि अर्थात दिनै जोबथि सान दा बे नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय 68थि नैबे सुबनकाटा माग मेल सेलेब्रेसन बेवहाय खालामदों आरो लोगोसेनो 10थि नैबे इन्ड' भुटान फ्रेन्डशिप डे बेवहाय बिथांमोना सेलेब्रेसन खालामदों बे बाक्सा जिल्लानि सुबनकाटायाव दा जागासिनो थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो जेसेबां हायो बेनि खायसे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनोसै भिडिअखौ बारा गोबाव खालामला थ' अब्ला नोंथांमोननो आं दिन्थिनोसै इन्ड' भुटान फ्रेन्डशिप नैबे सुबनकाटायाव जानाय थ' लोगोफोर नायनो नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखौ दिन्थिनोसै Feels like I could break at any moment and shatter your insides. If you read my mind, call me all night long. Try to give you hints that are hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you, I would rather lie to you. I promise, now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you, I would rather lie to you. I would rather lie, I would rather lie. I don't wanna fight, I would rather lie to you. लोगोफोर नैबे समाव सुबनकाटा मेला बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे समाव भुटानिसनि खायसे डेन्सफोर बेवहाय मोसादों लोगोसेनो नैबे गार' लोगोसेनो गुबुन गुबुन डेन्सारफोरबो बे जायगायाव बे सेलिब्रेसनाव बिथांमोना আজি আমার বিদায় রজনী এই বিদায় রজনীর
like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, I'm reveling emotion. लोगोफोर नैबे समाव आङो 6 जिदाइनथि सुबनकाटा मागो मेला आरो 10थि इन्दु भुटान फ्रेन्डशिप मेला बेवहाय आङो सिंनि बाहागोआव आं हाबफैबाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय नैबे भुटानिसफोरनि जे स्टल माने बेवहाय भुटानाव दिहुनजानाय खायसे मुवाफोरखौ बेवहाय फानफैदों नैबे हायेनाव थानाय सुबुंफोरजों बिथांमोना एक्सचेन्ज आरो लोगोसेनो नैबे बायलाय फानलाय लोगोसेनो बेजों रिलेशनशिप थानो थाखाय बिथांमोना खायसे दिहुनजानाय मुवाफोरखौ बिथांमोना फानफैदों लोगोसेनो बेवहाय गावसोरनाव मोननाय खायसे वाइनफोर जायखौ जोङो लिकार लोंनाय नैबे जौ बेखौ बिथांमोना एक्सचेन्ज खालामलायो थ' नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों खायसे नैबे इन्टारनेशनेलनि लेभेलनि सुबुंफोरा बे जायगायाव फैदों आरो लोगोसेनो नैबे जोंनि हायेननि नैबे सुबनकाटा एरिया आरो बेखौ भारत नाङैनो मोनसे गोजोनथाव खौरां होननानैबो बुंनो हागोन मानोना नैबे भुटानफोरजों बा नैबे इन्टारनेशनेल कान्ट्रिजों नेबर नैबे साखाथिनि जे नैबे हादर बे सोमोन्दो मोनसे बेजोंनो फोरमायनो बिथांमोना नागिरदों बे जोबोदनो जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो लोगोसेनो बेखौ स्पेशेलि सेलेब्रेसन खालामदों नैबे सुबनकाटा एरियानि सुबुंफोरा थ' बेवहाय आं बिथांमोनखौ स्पेशेलि साबायखर बावदों मानोना नैबे नेबर खाथिनि जे हादरफोर बे हादरजों नैबे भारतबर्षजों मोनसे सोमोन्दो लाखिनाय बेखौ बिथांमोना खालामदों थ' बेवहाय गोबां नैबे एरियाजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेवहाय सेलेब्रेसन खालामनो फैदों आरो लोगोसेनो दिनै नैबे कालचार नाइट दं बेवहाय खोनानाय बायदिबा भेगु क्राइसप बिथाङाबो फैगोन आरो लोगोसेनो नैबे लकेलनि खायसे डेन्सार जोङो मोसानाय नुनो मोन्दों लोगोसेनो भुटाननि डेन्सबो जों नुनो मोन्दों दा भुटाननि डेन्स सोलिगासिनो लोगोसेनो नैबे एरियानि नेपालि गार' लोगोसेनो गुबुन गुबुन नैबे जाति जनगोष्ठीफोरा फैनानै बेवहाय सेलेब्रेसन खालामदों लोगोसेनो बिथांमोना बुंबावदों दे बे सेलेब्रेसना सोरबा जातिखौ लानानै नङा बे सेलेब्रेसना सोरबा धोरोमखौ लानानै नङा बे सेलेब्रेसना गासैनिबो थाखाय गासै धोरोम आरो गासै सुबुंनि थाखायनो बेखौ बुंदों लोगोसेनो बेखौनो फोरमायनो नागिरदों बिथांमोना मोनसे गोजोन आरो खौसेथि आरो खाथिनि जे हादोर बेजों मोनसे सोमोन्दो बे सोमोन्दोखौ बिथांमोना लाखिनो थाखाय नैबे मेलाखौ खालामदों होनना बुंदों थ' आरोबाव नोंथांमोना खायसे इन्टारेस्टिं नुथायफोरखौ दिन्थिगोन दा मोनाबिलि जाबाय मानोना बेवहाय साननि समाव नैबे मेलाया एसे खम जायो मोनाबिलि समाव बेयो जोबोदनो मोनसे एट्राक्सन लाइटजों जोबोद एट्राक्सन जायो आरो नायनो जोबोद समायना जायो आं बेखौ खाबु लानानै बे मोनाबिलिनि समाव नोंथांमोननो आङो भिडिअखौ दिन्थिबाय दं आरो लोगोसेनो आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबावगोन Hi friends, नैबे समाव आङो इन्डो भुटान फ्रेन्डशिप मेलायाव नैबे मोनसे मार्केट फ्रि मार्केट बेवहाय आङो दंफैयो आरो मोनसे आराम सियार मोन्दों जोबोद माने साफा गोसोखौ एसे गोजोननाय लानो थाखाय आरो एसे मेंबायबो जायनि थाखाय दसे जिरायदों थ' कम्फर्ट मोन्दों बेवहाय जिरायनानै नोंथांमोनाबो बेखौ बायनो हागोन आं सोङाखै बेसेबां प्राइसआ सोंनि आं बेसेबां लायो एसे लानो हागौ औवाजों बानायनाय खोब मोजां डिजाइन बानायदों बेखौ नोंथांमोनाबो नुनो मोन्दों बेयो औवाजों बानायनाय गोजा गासिबो लोगोसेनो नैबे आं होलेरनायाबो औवाजों प्लास्टिकनि जायो खायसे नाथाय जिहेतु प्लास्टिक बेन जाखाबाय इन्डियायाव दा बे हिसाबाव मोनसे नैबे औवाजों बानायनाय बेखौ इउज खालामनो हायो नोंथाङाबो इउज खालामनो हागोन थ' नोंथांमोनखौबो आङो बे जायगायाव फैनानै बायनो हागोनखौ आं खावलायबाय लोगोसेनो आं बेखौ क्ल'ज आप खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन I know you feel like you want me, and I guess in a way you do. Holding my breath, I'm reveling emotions. I need some space to think this through. Call me all night long. Try to give you hints and a hard to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I need. If I'm honest, I'll just make you cry. And I don't wanna fight with you. I would rather lie to you. I promise now's not the right time. Yeah, I don't wanna fight with you. I would rather lie to you. Look away so you won't see.
cause the pain is in my eyes. Subaw. Wow. Gabagay nung na. Two hands and a heart to see. Right on the line, no. To friends, बेवहाय जों हाबफैदों जोबोद मोजां नायनो नोंथांमोना हयथ' बे जायगायाव फैयोब्ला बेनि गासै नुथायफोरखौबो नायनो हागौमोन नाथाय नोंथांमोना मिस खालामबाय मानोना दिनै 24 जानुवारि दिनै एन्ड जाबाय बे हिन्दु भुटान जे फेस्टिभेल थामहिनबा नैबे मेला बे मेलाया दिनै जोब्बाय थेवब्लाबो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों जेसेबां हायो नोंथांमोना आङो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना बेनि गासै नुथायफोरखौबो नायलांदो आरो लोगोसेनो नोंथांमोना नायनानै गुबुननो दिन्थिनो थाखाय नोंथाङा शेयार बानाय लोगोसेनो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोनखौ लाइक खालामनो गासैखौबो खावलायबाय लोगोसेनो आङो गुबुन गुबुन नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो थाखाय नाजागोन to नायदावफोदा नोंथांमोना भिडिअखौ I would rather lie. Call me all night long. Try to give you hints and a heart to see. Right on the line, no. Losing it on you's the last thing I If I'm honest, I'll just make you cry.